सासे हाबा जाखानाय सानै गथ'नि बिमा एबा सासे बर' आइजोआ मुस्लिम हौवाजों खारलांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि राङापारा ओनसोलनि सिङाव थानाय दबदफि गामिनि माधब बर'नि बिसि मुङा प्रेमिका बर'। दिनै फुंनि समाव धुबरी जिल्लानि इमामुल हक मुंनि सासे मुस्लिम हौवाजों खारखोमालांदों। प्रेमिका बर'आ सानै उन्दै गथ'फोरबो दंखायो। बेनिखायनो सोरबाफोर प्रेमिका बर'खौ बहाबा नुसनबायोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822765053 थोंजों कल खालामना खौरां हरनो नखरा रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायि जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।